নবম নবম थाङै बिनि बागै आफा खैलै किसिसा बर' थुमलाय माने अ बाक सब नुगै मान तहना बर' हाती बास्क ताबो किसि तिनि ब बिशुद्धर हाती चाकमागार आरो थुमै जेहेतु खोना सनिनि बिसिङा बर' हायनोहाय थांफिरनाय ट्रिटमेन्टनि बागै अबहाय कक्टमा ताबो बर'नि बास्क लुकुचुबा माने बाक्सब गोथां अयमंग याखबा लाइभ टेलिकास्टनि बिसिं तीनो अरबसुन मरनि मकल बुस्तांगो लुकुनि रानो जों खुलौनाय ताबो लेखालाय माने यागुलो जों चाकमागार थाङै बर'नि पेटीएम एबा जीपे बर'नि एकाउन्टाव जों आरोबाव डिपजिट खालामनाय यागुलो नरक माइटनि अरबसु रांबानि जों ताबो खुलौलाय ओमफ्राय नरक जेहेतु साननि बागै खुंलायखाबा नरक खुलौलाय खुलौदो बागै खुलौदो आहाय खुलौदो खाबांनि खाजु सं जों अबहाय गोनां मा दंलायनाय मांगुति से मान कोने yang udah pakai kantor zoom kayak gitu tuh mudah-mudahan tabuk rolek kalian ah kita lupa lagi apa kayak zoom kau sama lagi kau pakai lagi tulisan biorku tulisan biorku ya tulisan apa nih kita tahu ya ya bahkan besar एलार्जी बारी बाय आं तेरे सापुन थोयाननि बासाय मैया थंगो बागानाव थानाय दिसा सामुन खालामनाय आगोल बंद नों मुसा बिदां 10 टाका आगा 20 टाकासो साबसिडि 10 टाका उलो लेखाव एक दुई तीन चार पाँच छः सात आठ नौ 10 Google